गेट ना स्टार्ट जाजेनबाय नै बे गेट नै मावजेन बाय गोजौआव लहा होलायखादों नै माने गेट ना जाजेनबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो गुड निउस लानानै फैदों। साननैसो सिगां जे डिक्लेयार खालामखानाय बायदि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क फाइनालि डिक्लेयार जाबाय। दा बियो क'क्राझार आरो जोंनि चिरां मोननै डिस्ट्रिक्ट गेजेराव जादों। खिन्थु जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट एन्ट्रेन्स गेट अलरेडि फाइनाल बे गायसनजाबाय। दा बेखौ मावबाय। बे एन्ट्रेन्स गेटआ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टजोंनो बे जागोन। दा बेनिफ्रायनो नोंथांमोना हाबलांनो बा गोसोबायदि नोंथांमोना नुनो मोनसिगोन। दा सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय गोबां रोखोम माखासे जुनारफोर मोननो हागोन, जेरैहाय गल्डेन लांगुर, बेजों लोगोसे हर्नबिल, बेजों लोगोसे माखासे मैफोर माफोर आरो बेजों लोगोसे एभेलेबेल माने जोंनि सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआवहाय सिखिरिफोर मोनो होननानै गोबां फेमास आरोखि। दिनैहाय बेफोरबायदिखौ नैबे सिखना जोहोलाव नेसनेल पार्कआव एभेलेबेल मोनसिगोन आरोखि। दा नोंथांमोननो गुड निउस होफैनाय बेनो एन्ट्रेन्स गेटआ बेजोंनो। दा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव फैनानै सान्तिपुरजों फैनानै बेजों हाबदो आरो नोंथाङा इन्जय लादो। दा बे जानो थांगासिनो दङ। दा फाइनालि बियो जागासिनो दङ। मथा मथि एक दिननि उनावनो बेयाव नुसिगोन वेलकाम सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बे जासिगोन आरोखि। दा माने हेरि जासिगोन। दा सिखना जोहोलाव नेसनेल पार्कखौ मानो दोनदों जों बेखौ बुङोब्ला बिनि काहानि बा सल'खौ जों गोसोखांनो गोनां। सिखना जोहोलाव सासे बर'नि दावहा नांनो आखा फाखा सासे जोहोलावमोन। दा बे इंराजफोरजों माखासे दावहायाव जेननानै बे सालादों। दा बिनि नामावनो मोनसे गोसोखांथि खाम्फा महरै दिनैहाय बे जायगाखौहाय सिखना जोहोलाव नेसनेल पार्क होननानैहाय डिक्लेयार खालामबाय। बे जोंनि थाखाय बयनिबो थाखाय गोग्गाथावनि बाथ्रा। दा लोगोफोर, आं दिनै बे भिडिअ गुसुनि गेजेरजों आं नोंथांमोननो स्लिप आं देखायनो नागिरदों दि सिखना जोहोलाव एन्ट्रेन्स गेटआ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो जाबाय। दिनै आं बेखौ भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो डिक्लेयार खालामदों। दा उनहालागै जुदि नोंथांमोना फैनो गोसोब्ला नैबे गेटजोंनो हाबनानै नायदो, इन्जय खालामदो, बायदि बायदि रं बिरं जिब जुनार बायदि बायदि नायनानै गोसोखौ थाजिम लादो। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो गुड निउस होनाया बेनो एन्ट्रेन्स गेटआ जाबाय होननानै आं डिक्लेयार खालामबाय। आं बिदिखौ